फुजियाबो फैदो नै ला फुजियाबो हायाबो सालाद दाउ बेदर नामा बेदर मिथिया मानोमोन बारदै सिख्ला मोसागोन जों बारदै सिख्ला 나는 이미 같이였어. 나는 그 편이지. जों सिगाङाव हाबनो हाखै लुगैबाबो मोनथाराखै जों ओमफ्राय दायो जों मिथिया नागा सोर जितिदा सोर मादो जोंनि एलेकायाव जादों जों खोनाहाबनो हाखै दायो थांनोसै जोंहा मोसानो बाय बाय बेटा बाय बाय दिनै जोंनिया लास्ट प्रग्राम आरो दिनै खख' खेलाया दिनै लास्ट ओमफ्राय जों बेयाव आरो दिनै मोसानो थांबावगोन ओमफ्राय दाखालि सानसेल'सो होन्दोंमोन ओमफ्राय आरो दिनै जाफिनबाय आरोना ओमफ्राय दायो जों थांगासिनो ये देखो हमारा भिलेज लाइनबो गैया जोंनि जा मानो अखा हानानै मैया हरसेया बार बारदोंमोन ना ओमफ्राय इयावनो लायनानै गैया सालानिबो फटायानो समायलायाखै नांदों मोखां फिसा फटा गोदोर आरो नैबेखौथ' नुखायानोखा आं नायबाथाय ओरै मिसिनासो मोसानांगोन आं दिनै जाहाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनो बाहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोसानो थांनायदो स' नोंथांमोना इन्टारेस्टेड लाइक भिडिअखौ जोबोद नायलांबाय थादो दारजाखौ नै जों दा थांगासिनो दोङो थांनायदो दिनै लास्ट दिनैबो जोङो करियानफोर फट' सिखांगोन दिनैनिफ्राय मोनखानाय नंला नालाय न' या दिनै मेम'रि फुल खालामखागोन जोङो सिफुडनि जादों आङो ओयै देनजार जाखादोंलै खोनायाखै मा तादि बोर होलायलायगोन नामा नमारगोलै दिनै माबाखौ माखासे लामारबाय आङो माखासे नुवाखैथ' नुवाखैलै माखासे फैबाय जोङो पाब्लिक नङा आमफ्राय कालचार देनजार दालां मारिना फायलायबायलै पुलिसफोरदो बिदिसो थांनो होदो दिनै गा सिख्लाफोरा मालायसो रेडि थांबाय दख नोंबो साहा लोंनायदो नै दिनै फायग्राफोरा ओंखाम गामियारि सिख्ला दिनै फायग्राफोरा ओंखाम मोनजागोननो जोङो माने आङो अबसे ओंखाम जाना फैखायाखैमोन आरो टाइम मोनासै ओमफ्राय दायो नायनि मोखांखौ खोनसेया ए देखो प्रेक्टिस सोलिगासिनो जोंनि साला लाइनबो गैया ओमफ्राय ना बारा माबा जासिगोन होमबाबो माहाय बानायबावगोन दिनै लास्ट जोब्बाय आरो जि गोथाव गोथाव पायक बा मालायसो दादि जादो दाउदै निम्बु सालाद दाउ बेदर नामा बेदर मिथिया ओंखाम जाखांबाय जोङो ओंखाम जाखांनानै फैबाय आरो जि गोथाव गोथाव खादोंमोन दिनै आयु फट' सेल्फि लागासिनो मालाय नै बिदि फट' लागासिनो नों गासोबाय जयै जयै बासोबाय दिनै टाइम लस जासोबाय जोंना सुनोसैमोन दख'ना माखासे सुनोसैमोन आंना हेलौ एबा मोनजाला मालाय लांगासिनो फुजियाबो फैदो नै ला फुजियाबो हाय आबा फुजि मोसानो रेडि जालायबायलै नै जोंनिया उखा मुखानो गोसोम जालायलायना दोङो देलायना मेकआप लानाया दौवैनो लादोंमोन दा गोसोम जालायलायना दोङो दा मानोमोन बारदै सिख्ला मोसागोन जों बारदै सिख्ला
देखो रेडी मोसानो रेडी जाजोब्बाय ओमफ्राय बोथोरा एसे दोमैलुलु जाफिनबावबायसो हाबनोनो होआखै जोंखौ इयाव दहायनिफ्राय जुजिबाय थादों हाबनो होननानै नायनो होननानै ओमफ्राय नायहोआखैनोखा फट' लासोदो मालाय मानसिफोरा नै आमाला लानाय मोसान आमाला लानाय क थगायनो फैदो माखोबा थगायनो फैदो थगायनो फैदो गथ'आ ए नेपालि फट'सो लानांगौमोन फैनो मालायसो Hello guys, hello, oमफ्राय जोङो फैगासिनो मोसानो मोनाखै ओमफ्राय जों दायो बिराद बरिं नांबाय आरोना ओमफ्राय नै मानसिफोरा बिथिंबो दोङो जिरायनानै बिथिंबो दोङो आरो बिथिंबो दों बयसो ओमफ्राय जोंखौ सिगाङावनो हाबनो होआखै नायनो लुगैबाबो मोनथाराखै जों ओमफ्राय दायो जों मिथियानोखा सोर जितिदा सोर मादों जोंनि एलेकायाव जादों जोंखौनो हाबनो होआखै नायग्राबो खानसेबा बदला लागोनलै भिडिअ'आनो जायाखै खानसेबाबो बदला लागोन नै भिडिअ जायाखै नों थगायग्रा मानसिया नै बेनो र' ओइ सालायखिथिनो आरो दिनै मा एकदिं खिथिदो नायबाय था आंनो इखौ हानानै बोरै फुटनि माबा होलायलायगोन मोसाहांबाय जोङो लोगोफोर बिराद नांबाय गरम नांसोबाय